हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि बे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थालायबाय आरोना आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय बेरायहैनो नागिरदों जोङो सरलपारायाव 15 आगस्टनि थाखाय ओमफ्राय नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय आंजों दङ रैसु दङ रैसु हाजोआव ओरैबाय माने नायनो नंगौ जोंबा थांनो नागिरदों सरलपारा ना प्रिटिबो दङ प्रिटिखौ लायनो नागिरबाय जोङो दा बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ जों थांनोसै ओंखारखाबाय रैसु एक्ट्रेसखौ नायबा साउथ इन्डियानि नैबे फुला मिथिखायो दा लामायाव खावजोबनायसो बियो इयाव गायफैजोब्बाय आङो ओमफ्राय थांबायबो फुलखौ नुनाय मानि खावना लाबोयो आङो जेबो जिनिसखौ लब गैया खिन्थु फुलखौ नुसिनो हाया खावनाया दा थांनोसै लोगोफोर जोङो ओरैहाय प्रिटिखौ लायगोरबावनोसै खुलुमबाय लोगोफोर प्रिटिखौ नेदों दाबो फैया एक घन्टाल' नांगौनो देलायनो एक घन्टाया बांद्रायबावसोदां 2 घन्टासो फुंनिफ्राय सिखारनानै देलायनाय सिख्ला मानसिना दासो बुरि नालाय सिखारनानै बेरायजायो देलायाबाबो जायो बे रोमै रोमै नुहोनायानो प्रिटि मोनो न' ओमफ्राय दै लामायाव हाब्रु एसे दङ बिनि थाखाय थाङासै
Udah. Nah guys, mulai daya hutan kuri mani ke sejarah ini surat para bukai. Mani ini apa lagi? सरलपारा फैनो गोब्राबबाय थायो बिसोर सानैया बिसोरखौ दिनै बिलायलांजोबसै सिगां सर्ट मुभि खतम जोब्बाय दिनैनिफ्राय संनाय जानायाव अरखौ फांबाय सिख्लाखौ Bia. Bia. Yang butuh lagi ya. Iya. Butuh kan yang mau dah bulan. Rwisu Priya ओरैबायदि मैगं नागिरनायाव बेस्थ' लाजोबखाबाय दखानखौनो सयथिबो खरस खालामगासिनो मानसि गारि सिङाव थानानै थेब रायलायगासिनो बियो आं खालामहरगासिनो आंनावबो आं खालामहरखुमादोंना जोंहाबा ओंखारा नङा होमबालाय दहाय थादुनबो लादों ओमफ्राय एम्फौबो लादों ना जिखुनु खरस खालामबाय हामेंबाय दे बानलु हाइजें ओमफ्राय आंनि मबाइला बहा मोनथारसै जोङो ब्लग लागासिनो मा सानखो दा जोङो नै नैबेसिम मोनफैबाय जालायबाय सरलपारा मोनथारसै आंहा मबाइल गैया बाजै मबाइल गैया
ना हरलाय सिनाय मोनदोंलां ओइ जारौ अ शर्ट मुभिनि Đây là gopher này. आङो सेरफांगासिनो जे गेसखौ सरलपारा मोनफैबायानो ओमफ्राय नै बिस्रा फट' खेबजालायगासिनो बिस्रा सोलाबथारा मालाय सिरि सिरि आंहा खेबजायाहाय फ्रिबाय नालाय फट' खेबजाला आङो बिस्रा मालाय सिजाना नांगौ बहा दोनथ'नो बाल फट'गानो जायगायानो थोला नाम्बाराबो बेसेबांमोनथाय जोङो सफैबाय ओमफ्राय सरलपारा फैनो मोनबाल' सरलपारा मोनफैबाय जोंहा लोगोफोरनो बाजैया ब्लग लागासिनो रिसुआ थाखोमावदों थाबथाजोब्बाय नै ओमफ्राय जोंहाबो फैनानै जायगाखौनो आन्दायबायसो बहा थाबावबाय गासिबो दै बारजोबनानै जायगाखौनो आन्दायबायसो गासिबो दै बारजोबनानै दंना थाबायलांसै थाबायलांखायनो होनदांथ'
Nalia nih. Nalia. Malah Latau. Sekarang bisa salah jadi. Huni, ses. Ini. Buru. Beli. Cuma hari biskut hari Cuma orang kayak. Ay kari bisa salah jadi. Yung bili ni na dyan. Biar lu gini nih. Iya. Karena itu bisa yang normal. Lalu mana itu? Nah, di sana tuh kayaknya. Jangan aku. Lagena. Amrokani. Kau aja baru nunggu tadi bisa. Saya kan nagir bapak mentua sini nak. Kita sarba jadi suka nih. Bung sepai macam. Ayo, kamu macam. Kamera, uitta sardar lale. Bye, mansan bungjobnaय. दासो ओंखारदों. Opo apa sih? Huni geli baik. Baik deh geli baik. Geli baik ini. Besar lagi. Nanti aku nak dapat baju untuk supir ane jadi ya. Bos saya nanti kau sih kan? Hey, ini kacang sih. Saya. Saya. 사타. Sinabi ko may batal. Sampai नुदों ओंखायनो बेयाव थानानै माबा फैदों आङो. मा होनो? भिडिअ लाफैदों. Sudah bubai. Sibidi kena apa ya? Siya naman. Sampai baca kok. Sila guys, dun mo kayo na. Guys, sampai baca pa ilang pina. Lwgwpwr नै दा जोङो सौफैबाय. ओमफ्राय आङो नोंथांमोननो खिथाबोआखै दा न'आवहाय आं मानि थाखाय बेयाव फैदों. ओमफ्राय आं दा नोंथांमोननो खिथानोसै आरोखि नोंथांमोना आंखौ अनसायनायनि थाखाय नोंथांमोननि अननायजों प्रिया एन्टारटेनमेन्ट चेनेलाहाय दिनै 100K जाबाय. बिनि थाखाय आं नोंथांमोननिसिम जोबोद साबायखर बावहरबाय. आंखौ बेबायदिनो अनलांबाय था. आं बिनि नामावनो दिनैहाय बिसिम 15 आगस्टनि बेरायनो होननानै आरो ओमफ्राय बेजों लोगोसे
आंनि प्रिया एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेला 100K जानायनि आङो दा बेयाव फिसा सेलेब्रेसन खालामनो फैदों आरो बिनिनो केक हाफैदों हानो फैदों आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना Saud ini ekor baju muda nak kau. बै नुदोंना नुवाखै होनदोंमोनलाय? बिलनबो मोनसे लायबावदों नोंनो? हा बिलन? खेवलाय बेखौ नायनो नङाहाय फिथि बायनासो लाबावदों। केकआ बोरैबा जाबाय नै आयो नै केकआनो गुफुरबाय जाजाबानो जाबाय एफा गोजान लामा फैनाय नालाय ओरै साइडआव ओरै साइडजों थुना होनोसै मालिक गैखाया जोंल'खा जोंनि जानोसै Nang lali gua extra dulu. Dah kelam sih. Ini selesai dah semua. Oh, sampai. Saya dah baca dah ini dah. Siapa ini beri? Sudah. Dia macam mana dia? Dia suka. Dia kena. Oh. Deh. Deh. Portai portai. Hai logoफोर बोरै मोनलाय? Sekali aku sampai gitu mana? 100K party. Wow, cina. Jangan ngeraba kiwak. Udah bubai. Cuma cuy. 100K subscriber ni party jenai na. Priya Entertainment bazi ni. Fini ni nama. Cake ada nak kita. Fini ni nama cake ada ada. गारि सायाव दोननानै केकआनो बोरैबा जाबावदों होनबाबो फैनायनि हानोसै नङा होमबा बाजै दे दादा हायद' खेबगोन दे र' दे सानै दे 100K जानायनि Prya Entertainment ni YouTube channel नोंथांमोननि मददजों दिनै 100K जाबाय बिनिनो दिनै 15 आगस्तजों जाबजों एसे बेरायनो लुबैनानै बाव एसे केक हाफैनो आखायाव लादों जिखुनु जाया बेखौनो आङो नोंथांमोननि सायाव गोजोननाय जासिहरो जाबाबो जायाबाबो Prya Entertainment YouTube channel एसे एनैबाबो हारिमुखौ सिबिनायजों लोगोसे गावबा गावनि एसे एन्टारटेनमेन्टखौ लानो हिसाबै
Priya Entertainment. channel Lija. Pun larang yang ada kuputan jalan. Bisik ini betul betul. Ayo. Jangan lah. Tunggu ada panggilan na. Ini loh deh. Tunggu dulu kasih dulu. Kita ada. Sedang salah di sana. Nama nih lokal saja. Itu kalau macam mana suka? Kalau mau senang. Lokal satu contoh aja ya. Saya ni. Lokal. Siapa aku cuma masih tahu. Dari nang bay. Kita birak itu tahu. Rai kostai. Kek kukar jalan di nani. Apa bukan aku macam mana lagi? Ada banyak itu juga. Lokal. Nih, biar aja kada nih, biar. Munjuk lah. Usul kimah nama. 100K ni party. Siapa? Halah hang. Ay, coba. Terus membaik kamu. Tahu bedo. Sikit balai. Mari kita. Lalu dah. Ayu. Nggak bebe, betul lah yang boleh terpilih jalur ini. Bang berapa pilangan? Pilangan. Baik ni, guna kita pukul. Kita baik komplit. Kadang-kadang ngomong tu. Mau beli apa sih? Mau beli. Pun gaya apa sih nak? Aye, mana masih kecil? Selama semen terus jalan bersama. Banyak selatu. Banyak selatu. Bukan tu. Dah ya bu. Yang rong nomor jaya. Rong nomor. Banyak nama. Ya planet dah.